Mantap Mamai Salde. Hei, Mari mengke. एकदम बरिया। Hello लोगोफोर खुलुमबाय माने दाखालि भिडिअ नोंथाङा नुखाबाय जानो हागौ जोंनि स्कुलावहाय जोंनि फरायसालिया माने सेन्ट्रेलनि प्रग्राम जाना थांगासिनो दङ होननानैहाय दा बे प्रग्रामा दिनै जानायसै दिनैहाय 19 तारिख बेनिफ्राय दिनै जानायनिफ्राय गाबोन जानाय 19-20 साननि जानाय नालाय लोगोफोर बिनिखाय जों दा माने थांगासिनो दं प्रग्रामावहाय नोंथांमोननो देखायगोन बेहा फैगोन जाहैबाय जोंनि बर'नि साक्स'वन सुग्रि आयं जिसकेल खारजि सातालिनिफ्राय बिनिफ्राय जोंनि बर'नि सिफुं दामगिरि बा सुग्रि भाग्यदीप ब्रादार बिथाङा चन्द्रगावनिफ्राय बिनिफ्राय आरो सासे दंबावो बिथांनि नामा जे मा बुंबावबाय आङो जायखिजाया दा नोंथाङा मिथिखानाय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोन देखायगोन जोंनि फरायसालिखौ आरो नोंथांमोन देखायनायसै थ' लोगोफोर फैनायफ्रा एडमिसन फैनाय नै बिनिफ्राय बियो जोंनि स्कुलनि गेनानै महाकालगुरि मिसन हाइ स्कुल ओमफ्राय दा बेफोरबायदि डेक'रेसन खालामदों नै ओमफ्राय हबोहा आइ लाभ MMISS लिरदों माने महाकालगुरि मिसन हाइ स्कुल दाबोनो होनजायाखै लोगोफोर नै दा हराव नोंथांमोन देखायनाय आं बनि लाइटिंफ्राखौ लोगोफोर हेलो हेलो আমাদের প্রধান গেটে या सर ini mau dekan সেই পতাকা উত্তোলন সেই উত্তোলনের মাধ্যমে আমাদের অনুষ্ঠান আমরা সকলেই সেলুট করব এখন আমরা জাতীয় সঙ্গীত শুরু করি জনগণ মন অধিনায়ক জয় হে ভারত ভাগ্য বিধাতা पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उच्चल बंग बिंदु हिमाचल जमुनार गंगा उच्चल जल तरंग तब शुभ नामे जागे तब
विधाता जय है जय है जय है जय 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 हे मोनानि भिउ आंनि लोगोफोर नायदो लाइटिंफोरजों माथो हमाय सालते मारै मोनखो एकदम बढ़िया नोंलाय सालते बढ़िया एकदम बढ़िया बॉस लोगोफोर दहाय गिर्जायावहाय फैदोंमोन बे गिर्जायावहाय फैनायनि जाहोनानो जाबाय बे स्कुला जों खृष्टान स्कुल नालाय बेनिफ्राय बे चार्चआ CNI चार्च जे चार्चआव फैदों आरो बियो स्कुला CNI मन्डलिनि गेजेर माने आन्दाराव दङ लोगोफोर बेनिखायनो बेखौ चार्चआव फैदोंमोन